खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलावहाय बरायनाय जासिहरबाय लोगोफोर। दिनै आं नोंसोरनो आपडेट होनो सानदों आरोना। आइया दिनैथ' नङा मैया माने रायलायनोथ' रोङाखै आरोना, माने सिनायसिनबाय आरोना, एसे सेन्सआव फैसिनबाय। ओमफ्रायो माने आंखौ सिनायदों नामा होनबा ओं होनांदों आरो। ओमफ्राय मेगनबो नायदोंमोन, ओमफ्राय दिनै माने नायाखै आरोना, गाबज्रिबाबो नायाखै। जाहाथे आइया थाबैनो मोजां जायो आरोना, बेखौनो आं आपडेट होलांनो सानदों। दिनैबो माने आङो सानाव भिडिअ बानायनो सानदोंमोन दे लोगोफोर, टाइमानो मिलायासै। ठीक আছে হ'ব दे। ओमफ्राय माने दिनै माने सानसे टाइमानो जायासै आरोना लोगोफोर, मानो होनब्ला मन्दिराव थांदोंमोन एसे आइखौ नायनो थाखाय। मोजां जाथों जेरैखि माने माबोरै मोजां जागोन बेखौ साननानैनो जेराव मोनो बेयावनो खुग्राव खुसि थांबाय बायबाय आरोना लोगोफोर। गामि खाथियावनो सासे आनैया नायखाङो नालाय न'आवनो, बेयाव नायबाय आरो बासुगावआवबो मन्दिराव एसे फुजा हैनानै फैबाय, कालि मन्दिरावहाय। जाहाथे आइया मोजाङै थाब मोजां जायो आरोना, बेनि थाखाय एसे बोर बिनानै होबाय। आं दा बावैसो सफैदों आरोना, 10-15 मिनिट सिगां जाबाय बङाइगाव माबायाव हस्पिटालाव सफैनाया। ओमफ्राय सानसे ओंखाम गैखाया आरोना, ओरै थांलाय फैलाय। ओमफ्राय मन्दिराव हाबनायाव बोरैथो ओंखाम जानो ना लोगोफोर, बेनि थाखायनो आरोना फैबाय। ओमफ्राय नै आङो दायो केन्टिनाव फैनानै दासो ओंखाम जाखांदों आरोना। ओमफ्राय जाखांनानै नोंसोरनोबो आपडेट होलांनोसै, जेनेबा माबायदि जाखो आइया होननानैहाय, बेखौनो आपडेट होननानैहाय आं बे भिडिअखौ गुसुङैबाबो बानायनाय जाबाय दे लोगोफोर। दाहाय जुदि एसे बोरैबा चान्सफोर मोनोबा आङो आइखौबो देखायनो सेस्था खालामगोन, नायनोसै टाइम जुदि देखायनो होयोब्ला देखायनोसै। ओमफ्राय दिनै माने नार्स स्टाफफ्राबो आलदा नालाय, मैयाहाय जे जोंनि गसाइगावथिंजायनिनो सासे आब' दंमोन आरोना, ओमफ्राय बिराद मोजाङै देखायदोंमोन, नायनोबो होदोंमोन। ओमफ्राय दिनैथ' आङो सानसे आरो फुङाव आंखौ नायनो होदोंमोन आरोना बायद'आ। ओमफ्राय नायदोंमोन आङो नायनायालाय, ओमफ्राय गाबज्रिनोबो होदोंमोन, गाबज्रिदों। ओमफ्राय माने आइया बिराद उन्दुनानै दंमोन आरोना, गरदलायनाय खोनादोंमोन। ओमफ्राय माने गाबज्रिबाबो जेबो माबा होआखै आरोना, उन्दुलांनायमोन। दा मोनायावहाय जुदि माबायो नायनोसै, ओमफ्राय चान्स मोनोबा आङो भिडिअ क्लिपफोरबो ससे होनो नाजागोन। गुसुङैबाबो बे भिडिअखौहाय हगारनाय जाबाय दे लोगोफोर, नायबाय थाबानो जाबाय। माने बायह्रानिफ्राय नायनो होदों आरोना, बेखायनो आङो माने सिङावथ' भिडिअ बानायनो होआ नालाय, बेखौनो बानायबाय दे। लोगोफोर एक्सटेन्ड जानाय आरोना, गोदान केस लाबोदों। ओरैबायदि माने मा होनबावनो आरोना, स्पट डेट सासे जानाय आरोना। देखायगोन र' आं जायगाखौ। एक्सटेन्ड जानाय जायगाया बेनोमोन लोगोफोर। लोगोफोर माने बे थै बिराद गनायना, बेनि थाखायनो आरोना। लोगोफोर नैबे एरियायावनो आरोना, नै खाथियावनो आरोना, बेयावनो जादों एक्सिडेन्ट। ओंखायनो आं बे माने जायगा एरियाफोरखौ जेरै बुङो बिदिनो थाङो आरोना, जोङो बिदि साहायजों बेजोंनो ओरै आगसिथिं हाबलांबाय आरोना, बेयावनो बिदि जाबाय माने हस्पिटालाव डाइरेक्ट फैनांबाय। लोगोफोर माने सिङाव हाबनो मोनखांबाय दे, नायखांबाय दहायो। ओमफ्राय डक्टराबो रायज्लायदों आरोना, ओमफ्राय माने सुक्रुबारहालागै केबिनाव दोननो हागोन ना हाया गावसोर साननानै खोन्थागोन आरोना। ओमफ्राय दै दौनाय नायदोंमोन दिनै जाय आइखौ, ओमफ्राय एसे लोंनो हादों। ओमफ्राय इमान गोबावजों लोंनाय ना दैखौहाय, माने एसे बिपिया हाइ जानाय बायदि जादों। ओमफ्राय उनाव हारसिं डाउन जालांफिनबाय आरोना। ओमफ्राय दायोथ' टाइमबो जाबाय, मोनाबाय, 10:30 जासिगोनानो। 25 जाबायना, 23 10टा माबा जाबाय, टेस्ट जाबाय आरोना। दा जासिगोन 10:30 जासिगोन। मुलि सुलि जानांगौ लाबोनानै होफैजोब्बाय। ओमफ्राय बाखियानो ओरैबायदि बुरजा जाबाय आरोना। ओमफ्राय गाबोन माने बाखिखौ क्लियार खालामाबा बाखि हरनाय नंलासो होनबाय फार्मासियाव। आदाबाबो होनांसिगोन खोमा गाबोन। आं खोन्थाहरबाय आमाइनोबो, नायसै गाबोन मा जायो। ओमफ्राय टट'वालाजोंबो माने दिनै रायज्लायनो नागिरदोंमोननो दै, दिनै। ओमफ्राय माने रायज्लायनोनो मोनाखै नामा, ओमफ्राय गाबोन फैफिननो नागिरदों आरोना, रायज्लायफिननो नागिरदों। नायनोसै गाबोन मा फुङाव खबर मोनो। ओमफ्राय दिनैनि आपडेटआ बेसेनोसै। एसे जिखुनजा मोजां मोनदों मोननाया, होमबाबो माने आइया मोखांखौ बांद्राय नायनो हाया नालाय, मेगनखौ माने बांद्राय खेवनो हाया नालाय,
दिनै माने खेबसे खेवदोंनो दे बेलासियाव आं आरो माने सानसे गैयामोन ना आं नोंसोरनो खोन्थादोंना बेनि थाखायनो आरोना स' गाबोन फुङाव मा आपडेट मोनो बेखौ खोन्थालांगोन आङो नोंसोरजों स' बेनोसै लोगोफोर दिनैनि आपडेटआ